खुलुमबाय मैया HS फाइनाल एबा थाखो 12नि जोबथा आनजादनि फिथाइखौ फोसावबाय। बेयावनो गोबाङानो उथ्रिनो हाबाय। बिदिनो जायफोर बुरजा नाम्बार लानानै उथ्रिनो हादों बिसोर रंजादों। बेबायदिनो सोरबाफोर एसे नाम्बारखौ नांबावगौमोननि दुखुबो मोननाय जादों। बेफोर जेखियानो जादोला जाय बिथांमोना मैयानि HS फाइनाल आनजादखौ मोजाङैनो मोजां उथ्रिलांनो हाबाय बिसोरनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावहरनाय थाबाय आरो इयुन जिउनि आरो दावगाबावनायनि थाखाय इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। दा HS फाइनालनि उनाव दानिया जायफोर डिग्री फरायनाय बेयो बेबारनिफ्राय बोसोरब्रै जासिगोन। 4 इयार्स डिग्री कर्स जासिगोन। बेनिखायनो बेजों लोगोसेनो जायफोरा साइन्स स्ट्रिमनि बिसोरथ' गोबाङानो मेडिकेल एबा इन्जिनियारिंनि थाखाय एन्ट्रेन्स होखानायफोरा जायफोरा उनथ्रिखाबाय एन्ट्रेन्सफ्राव बिसोरो गावबागाव प्रफेसनेल कर्सआव थांखासिगोन। बेबायदिनो जायफोर उनथ्रियाखोनो हास्लाबासै बैफोरबो बांद्राय एसे दुखु मोनो गोसोखौ। थेवबो बेनो जोबथा नङा जिउनि। बेनिखायनो बिसोरबो गोसोखौ दुखु खालामालासिनो उननि फैगौ आनजादफोरनि थाखायसो थियारि जाबाय थानो नांगोन। लोगोसेनो बेयावनो दुखु जानानै बेनिफ्रायनो गोसोखौ दुरबल खालामनानै जिउनि थांखिखौ होसोनायाव आन्दायना थायोब्ला जिउआव बेनिख्रुइ बांसिन खोमसिसिन नुनो हागोन। बेनिखायनो सोरबाफोर डक्टर एबा इन्जिनियार जानो थाखाय नाजादोंमोन नाथाय एन्ट्रेन्सफोराव पास जास्लाबनो हायासै। बेनि थाखाय नाजानो हाबावगोन उनावबो आरो नाजानायजों लोगोसे जास्लाबाब्लाबो बे इन्जिनियार एबा डक्टराल' जे जिउआव थांना थानायनि राहा एबा जिउनि थांखि जाथारनांगौ बे नङा। बे इन्जिनियार एबा डक्टरनि अनगायैबो गोबां मोजां मोजां प्रफेसनफोर दङ। बेबायदिनो मास्टार डिग्री खालामनानै एसिस्टेन्ट प्रफेसार एस'सियेट प्रफेसार एबा प्रफेसारफोर जानो हायो। इउनिभार्सिटिनि फोरोंगिरि जानो हायो। बेबायदिनो कलेजनि फोरोंगिरि जानो हायो। हाई स्कुल ME LP नि फोरोंगिरि जानो हायो आरो गोबां रोखोमनि दङ। गोबां प्रफेसन्सफोर थायो। बे भिडिअ आं बुंनानै बुंजोबनो हाया। बेनि थाखाय मोनसे केरियार गाइडेन्सनि भिडिअनि गोनांथि जागोन। बबे लामाजों मा साबजेक्ट लाना फरायब्ला मा साबजेक्ट स्पेसिफिक मा खामानि दङ बेफोरखौ मोनसे गोदान भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजागोन। इन्जिनियार डक्टरनि उनख्रुइबो भारताव बुंनो थाङोब्ला बयनिख्रुइबो देरसिन साख्रियानो जाबाय UPSC नि IAS IPS बैफोरसो। स' दानियाथ' गोबांखौनो नुयो IIT फोराव BTech खालामनायनि उनावबो IAS जानाय बेबायदिनो IPS जानाय थामहिनबा UPSC सिभिल सार्भिस आनजादाव जिरायनाय। मेडिकेल फरायनानै डक्टर जाखांनायनि उनावबो UPSC सिभिल सार्भिस आनजाद पास खालामनानै IAS जानाय IPS जानाय बिदि गोबां नुनो मोनो। बेनिखायनो बेबायदि IAS एबा IPS जानो थाखाय डक्टर एबा इन्जिनियार फरायथारनांगौ बेथ' नङा। जोङो जायखिजाया जेनेरेल डिग्री पास खालामनानैनो बे भारतनि गेजेराव देरसिन साख्रि आनजादखौ जोङो होनो हायो। स' बेनिखायनो जायफोर माबा मोनसे जाहोननि थाखाय मेडिकेलनि एन्ट्रेन्स निट एबा इन्जिनियारफोरनि एन्ट्रेन्स स्टेट जोंनि आसामनिया जाबाय CEE नेसनेल लेभेलनि NIT IIT फोरनिया जाहैबाय JEE बैफोराव उथ्रिस्लाबनो हायासैब्लाबो बांद्राय दुखु जानांगौ गैया। जिउआ बेयावनो जोबनानै थाङा। बेनि अनगायैबो गोबां बेबायदिनो साख्रिनि गोबां लामा दङ। बेनिखायनो आरो बेखिनियावनो आं मोनसे दाखालिसो आं मोनसे भिडिअ बानायदोंमोन। बेनो जाहैबाय सोरबाफोर फोरोंगिरि जानो लुगैयोब्ला जिहेथु डिग्री कर्सआ बोसोरब्रै जाखाबाय बे बोसोरब्रैनि गेजेरावनो B.Ed डिग्रीबो मोनखानाय कर्स दङ। बेनि थाखाय नोंथांमोना नेशनेल कमन एन्ट्रेन्स टेस्टखौ एप्लाइ खालामनांगोन आरो बे नेशनेल कमन एन्ट्रेन्स टेस्टआव उथ्रिनांगोन। अब्लानिया इन्डियानि टप इनस्टिट्युटफोराव IIT NIT बेबायदिनो सेन्ट्रेल इउनिभार्सिटि स्टेटनिबो माखासे मोजां मोजां इनस्टिट्युटफोराव BA BSc एबा BCom जों लोगोसेनो B.Ed डिग्रीबो मोनखागोन। बे कर्सनि मुङानो जाबाय इन्टिग्रेटेड टिचार इडुकेसन प्रग्राम। बे इन्टिग्रेटेड टिचार इडुकेसन प्रग्रामनि थाखाय एप्लाइ खालामनानै ला। बेनि लास्ट डेटआ नैबे सोलिबाय थानाय मे दाननि 15 खालारसिमल' दङ लास्ट डेटआ। बेनिखायनो बेनि सिगांनो एप्लाइ खालाम। अब्लानिया जों ओरैनो दाथ' जायबायदि 4 इयार डिग्री कर्स जाखाबाय BA BSc एबा BCom फरायब्लाबो बोसोरब्रै नांखासिगोन फुल डिग्री मोननो थाखाय। बेनिखायनो बै बोसोरब्रैनि गेजेरावनो फोरोंगिरिनि थाखाय B.Ed डिग्रीबो मोनखागोन। स'
स' बेनिखायनो बे कर्सखौ एप्लाइ खालामना लायोब्ला आरो इण्डियानि टप इनस्टिटिउटफोराव बे डिग्रिखौ खालामनो हागोन। बेनिखायनो बेनि मोजाङै मिथिनो थाखाय आंनि सिगांनि भिडिअखौ नाय आरो लोगोसेनो माखासे एप्लिकेसन फर्मनि लिंक बेफोरनि नट बे मा होनो नेसनेल कमन एन्ट्रेन्स टेस्टनि नटिफिकेसन लिंक बेफोरखौ आं बे भिडिअनि गाहायाव डिसक्रिपसन बक्सआव होनानै दोनफागोन। बेयाव थांनानै डिटेल्स इनफरमेसनखौ नायनानै लानो हागोन। बेनिखायनो जाय फोरोंगिरि जानो गोसो बिसोर बै कर्सखौ खालामनानै ला आरो बेबायदिनो हाई सेकेन्डारिनिफ्रायनो जोंना माखासे लाइन फरायनायनि कर्सफोरा जाखायो नालाय बे हाई सेकेन्डारि रिजाल्टआनो गुबैयै माखासे माबाखौबो मा होनो जिउनि थांखि दानायाव हेफाजाब होयो। जेरै जाय मेडिकेलाव थांगोन डक्टराव थांगोन बेबायदिनो सोरबा चार्टार्ड एकाउन्ट जागोन मा खालामगोन बे हाई सेकेन्डारिनिफ्रायनो जायो नालाय बेनिखायनो आरो जेने कर्स एबा लाइन फरायनानैल' जिउआव मोजां मा होनो मोजां थाखोनि साख्रि मोनहैनो हायो बे नङा। प्रफेसनेल कर्स लायाबालासिनोबो लाइन फरायाबालासिनोबो जेनेरेल डिग्रिखौबो मोजां फरायनायबो जिउआव मोनसे मान गोनां थाखोनि साख्रि एबा मान गोनां थाखोनि जिउ दानायनि राहा खालामनानै लानो हायो। बेनिखायनो जास्ट जाय कर्सखौ लानानै फरायो जाय डिग्रिखौ फरायो बेखौ मोजाङै गोसो होनानैल' फरायनांगौ। मोजां नाम्बार लाखिनो जुजिनांगोन। आसलथे मा होनो नाम्बाराबोल' गुबै खोथा नङा, नाम्बारजों लोगोसे रोंलांनायासो गुबै खोथा। बेनिखायनो दानिफ्रायनो मोजाङै फरायलांनो नाजादो। मा होनो ओरैबायदि मोनसे बाथ्रा फैयो नङा होमबा, मेट्रिकआव 80% मोनबाय, हाई सेकेन्डारियाव 80% मोनबाय, नाथाय जुदि सिम्पोल SSCनि थार्ड ग्रेडनि एबा जेरै आसामाव सोलिबाय थानाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि थार्ड ग्रेडनि बिदिनो SSCनि माखासे थार्ड ग्रेडनिफोर साख्रिफोर थायो बेबायदिनो GDफोरनि बेफोरबायदि आनजादखौनो उथ्रिनो हानाय थायाब्ला जुदि नाम्बारल' मोननानैबो मा जानो बेबायदि मोनसे बाथ्रा फैयो। बेनिखायनो नाम्बारखौ नाङा नङा नांगौ, नाम्बारजों लोगोसे सोलोंथाइखौ मोजाङै लानायासो गुबै थांखिया जानांगौ। बेनिखायनो फरायनांगोन, मोजाङै बुजिनानै फरायनांगोन आरो जाय डिग्रिखौ एबा जाय कर्सखौ लागोन बेखौ मोजाङै मोजां फरायब्लानो गासैबो रोखोमनि कर्सआव माबा मोनसे मोनहैनायनि लामा थायो। आं दसे आगोलाव बुंखालांदों इण्डियानि देरसिन साख्रियानो जाहैबाय UPSC सिभिल सार्भिसजों सायख'जानाय माखासे IAS, IPS, IFS, IRS बैफोरबायदि मा होनो साख्रिखौ मोननो थाखाय बबेबा गेदेर गोराथार लाइनजों थांनाय कर्सनि गोनांथि गैया। जायखिजाया कलेजाव बा जायखिजाया इनस्टिटिउटआव सरकारजों गनायजानाय इनस्टिटिउटआव फरायनानै मात्र डिग्रिल' नांगौ। थामहिनबा BA, BSc, BCom एबा जायखिजाया डिग्रि माने बेचेलर डिग्रि होनना बुङो। बेचेलर डिग्रि बेबायदिनो सोरबा इन्जिनियार फरायदोंब्लाबो BTech, BE बैफोरबो बेचेलर डिग्रियावनो गोलैयो। बेबायदिनो डक्टरफोर MBBS बैफोरबो बेचेलर डिग्रियाव गोलैयो। बिदिनो BBA फरायदों, BCA फरायदों, गासैबो बेचेलर डिग्रि। जायखिजाया बेचेलर डिग्रि फरायब्लानो बे इण्डियानि देरसिन साख्रि UPSC सिभिल सार्भिस एग्जामनि थाखाय नुजाथिनो हायो। लोगोसेनो मा होनो बेवहाय मोनसे खोथा थाबावोसो, जोङो नाम्बारनि बाथ्राबो गैबावा। UPSC सिभिल सार्भिस एग्जामनि थाखाय एप्लाइ खालामनो एबा एग्जामाव जिरायनो थाखाय खुनु पार्सेन्टेज हमनाय थाया। जायखिजाया बेचेलर डिग्रि आनजादाव बेसे पार्सेन्ट नांगौ जेबो हमनाय थाया। फार्स्ट क्लास नांगौ, सेकेन्ड क्लास नांगौ, जेबो हमनाय थाया। जायखिजाया सिम्पोल पास जाब्लाबो बे आनजादाव नुजाथिनो हायो। बेनिखायनो बे हाई सेकेन्डारियावनो जायखिजाया नाम्बार खम मोनदों बेनिफ्राय आंहा जेबो जाला होननानै जेबो साननानै थानो गोनां गैया। जायखिजाया जाय फरायदों उननि आनजादफोरखौ मोजाङै मोजां उथ्रिनानै थाखोआव जाबायदि सिलेबास दङ बैफोरखौ मोजाङै फरायनानै मोजाङै बुजिनानै फरायनो नाजानायासो गुबै बाथ्रा। गासैबो आनजादावनो गासैबो खामानियावनो पार्सेन्टेजआ गोनांथि नंजोबा। पार्सेन्टेजखौ नांगौ, पार्सेन्टेज थायोब्ला मोजां नुयो। माखासे साख्रिफोराव पार्सेन्टेज नागिरनानैबो थायो। जिखियानो जा आरो बे पार्सेन्टेज गोनांनि साख्रिखौल' मोनबा जे जोंनि साननाया जाफुंजोबो बेबो नङा। बेनिखायनो मा होनो उननि आनजादफोरखौ उनाव जाय कर्स लागोन बेनि आनजादफोरखौ मोजाङै बुजिनानै मोजाङै लिरनानै उथ्रिनायनि थाखाय थांखि लानायासो गुबै बाथ्रा। एबा बे आनजादावनो मानो आंना जिउनि थांखिया जोबनानै थांबाय होनना साननानै उननिखौ मोजां फरायिया बेयो आदुवानिसो खामानि जागोन। बेनिखायनो गावबा गावनि जिउनि थांखिखौ नेक्स्टनि थाखाय थियारि खालाम। मा थांखि लानानै फरायगोन, माबायदि जाहैगोन बेखौ। बेबायदिनो माखासे गोनां भिडिअफोरखौ आं उनाव होबाय थानो नाजागोन। नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक खालाम आरो शेयार खालाम। गोजोन्थों।